गुरो गुरबायानो दं सं मालाय फैबाय सौराफोरनोबो पाप कन्टेन्ट दानसिमबा नोङो गानना थांनो नागिरथारो सिख्लाफोरा मेगन सायोलै फै खोब साफाखाय नोङो सौरा जायगायाव सिला हेबलायना होनथैनानै एखलाब गैया मिथिबाय लोमजाना होदो थारमाने हेबग्रायानो ओमफ्राय आंथ' गैया हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअआव गोसो गोरबोजों बरायनाय बावहरबाय आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दं आरो आंबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दं ओमफ्राय दिनैनि भिडिअआनो जादों आं माने बाजाराव थांनो नागिरदों आरो जोंनि खाथिनिनो आनन्द बाजाराव ओमफ्राय बैसागुनि खरस लायनो गोनां दं ओमफ्राय आंनि जेखायाबोथ' बायनानै दं नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ ओमफ्राय जों खाथिनि जेखाइ हेबग्रायानो लोमजानानै आंनि जेखाइखौनो हेबना हरलानो बिनिखायनो दा बाजाराव थांनानै जेखाइ लायनो नागिरदों ओमफ्राय हासबेन्डखौ आङो लेङैनि फैसाखौ नुखादो आरो आं नुनाया ओमफ्राय सोंनानै लांनांगोन ना सोंनानै लाङाबा दुखु मोनगोन ना ओंखायनो दा आं सोंहैनो नागिरदो आरो मानसिया मबाइल नायबाय दं नैखिजाय ओइ खोनाबाय ओइ Any problem? Okay. Any problem lain? Male, apa? Batal marian tu nama apa? Batal marian tu nama. Nenga. Madu tu kuma. Dini mabar deh. Mabar din leh, Mongolbar. Notarik. Mongolbar apa aja ye? Mongolbar oleh mana ye? Anand bazar nengra nenga. Oh. मा फैबाय दं मा जादों बैसागु फैबाय दं बावखुंग्रि थांनांगो मा जादों बावखुंग्रि थांनायनि थाखायनोथ' माबा माबि बाजार खालामनांगो आंहा आर'नाइ गोजा गैया ओमफ्राय दख'ना बिदन गैया ब्लाउस गोजा गैया ओमफ्राय जेखाइ गैया ना फिसा गुरनायनि टाइम फैसिगोन ओमफ्राय उनाव बायबाथाय आंहा 600 थाखा मानि लागोन ना मा हिसाबा मा खारन ओरै सानलायनाय हिसाबा मा खारन गैयाना फालि गोजा गैया बैसागु मोसानायाव लानांगोन ना मोनसे थांनाय बोसोरावबो आङो माबा गोसोम लानासो मोसादों मिथिबाय बयबो गोजा गोजा लाजोब्बाय आंखौ बाक्सोम बेसो नुदों ओमफ्राय नों गुफुरखा नालाय गोसोमजों गुफुरजों मिलायखायो बैसागुआव गोजा लाथारनांगौलै ओमफ्राय मा जाखो ओमफ्राय आंनि फैसा नांगौ मैं भी नाचा मेरे को दो क्या है रे फैसायानो गैया मायाव मा गैया ना खरसायाव नुखादा नुवाखै बायदि मोनदों नामा बुलु माखौबा नागिरो बे दख'मा हरदोंना खर' माबा गैयिनि मानो खरस खालामनो थांनो इफोरावलाय बाजारावलाय हाजारसेबानो जागोन ओमफ्राय हाजारसे नुखादों ना आंनियाव हाजिरा नुनो गोनांसै फैसाया बाथ' फैबायानो अइलायथ' फैबायानो कालार होनायनि हाजिरा नुनो गोनांसो ओमफ्राय बेखौ बायनानै माबायाव बावखुंग्रियाव मादो थांगोन बावखुंग्रियाव थांनो दोनखादों आङो एस्रा अबे गोजा बैखौ बाहायनो हायाना गोजा दोनदो हाजारसे थो आरो गारि भारा मोनबानो जागोन इखिनिखौनो मोननो ना हाजारसेलाय बा हाजारसेनि थाव सोनानै मोनहैया आरो जागोन माखो जाया थांगोन सोरबा जाहोबो जाना फैसिगोन इफोरबादि भिडिअ नागिरग्रासो मानसिया नों जेखि जाया आं बाजार जाया थांनानै ना बा हानाय नङा इख' गैया थाव संख्रि गैया जानानै दं दा बाजाराव थांथारनांगोन ना थाव संख्रि आं दायो मायबा मोनसे खालामगोन दे खिन्थु आं नोंखौ बाजाराव लांनानै बाजाराव थांबानोथ' हानाय नङा सगआव ओमफ्राय नों दामिगाव लाबोगोन नामा आरो नों बाजाराव थांनाय लोगो लोगो जेखाइ नागिरगोन खबाइ नागिरगोन दोनदो दे बा इदि होनना मिथिनाय होनबा आं लोगोफोरजों थांगौमोन ना मालाय थांजोब्बाय नोंखौ थांगोन होननानैसो लेङाखै आङो माबायाखै जानो थांफायासै आङो मेदामनाव खनसे पारमिसन लायनो थांनाय मा आं जेखाइ बायनो थांनो नागिरदों थांफानो नागिराखै नोंसिना जालायबाय नामा जालायबाय नोंसोरनिया
फैसायानो दं खरसायाव ओमफ्राय हरनो नागिरलाया ओमफ्राय गावबो थांफायानो आरो मा बायनो जेखाइ खबाइ आरो जेखाइ लायलायनोसै जेखाइ बायबायना जेखाइ लायलायनोसै आरो जेखाइयानो बायबाय मा मोजां मोनो ना गुरनोलाय लुगैयोना मानो रायजानो सोंनालाय मानो रायजानो सोंनालाय थुलि थांगोन हानाय नङा आं हाथारनाय नङा थांगोन जेखाइ नांगौ बायथारगोन दा दिनै बायथारगोन अ गार' जुमनासो होनो लुगैबाय आं हदाय ना गुरनाय बैसाग जेथ' ना गुरो मानसिया जेखाइयानो बायबायना लोगोफोरा बायजोब्बाय बैसाग जेथ' ना गुरा नङा गुरो मा गुरबायानो दं सं मा जाबावगोन नोंसोरदो मालायफोरा खबाइसे लाबोबाय दं नाखौनो गुरबाय थानो लुगैयो ना लुगैयोना लुगैनायखायनोथ' दा आनन्द बाजाराव बायनो थांनो नागिरदों आरो मा जाबावगोन ना गुरनो नाङा होनना बुंबाय दङ बैसाग जेथोनि दिना बोथोरा मोजां नङा थांगोनलै इयाव थांथ'लायसैलाय नोङो 13 तारिखै बावखुंग्रियाव थांगोन बावखुंग्रियाव थांगोन जेखाइबो नांगौ बाजारावबो थांगोन आर'नाइ नांगौ ब्लाउस गोजा नांगौ दख'ना गोमो नांगौ थौले मानो सथ' पटल बेरेफुंजानि हम आपको चूतिया नहीं बना रहे हैं मानो जथ' पट' खालामफैबाय थायो मानो हेबफैबाय थायो बेरेफुंजानि बे थांगोन होननायखौ बुजिया नामा नुवाखै नैनो बेथ' मा होननो सानदों मेदाम आरो माथाम बायनाय लाब खालामबावनो आंलाय एसे बिदि नांथारगौबालाय लायनानै होफैदो ओमफ्राय माथो खालामबावनो सानफ्रोमबो थांनो मोननाय नङा खिन्थु सानफ्रोमबो थांनो मोननाय सुनल' वार्निं नोंनो खुबैना आंनि जेखाइया बाबदो अच्छा बात नहीं बाबदो बायदो ओमफ्राय नङाबा आङो 2 बोसोर 3 बोसोर गुरगौमोन जेखाइ गंसेखौ मिथिबाय जेखाइखौनो ओमफ्राय दा गोदान लायलायनोसै गुरनो थाखायनो ना जाया नामा ना गोरलै जाया दाउबो खनसाग्राखै नामा मावा गोरलै नामा नाखो मालायफोरा हेबनानै लायजोब्बाय रकत बोरायाबो आं हेबनो हैनायखौसो बेमार जालायबाय ओमफ्राय बाजाराव लायगोन ना मा होनो खै थाखानि मोजां नायना लाबोनो बाय लकेल नायनानै लकेल बा खामनायावनो माबागोन जेखाइ नेटनिसो बानायना नायदों नेटनि बानायनासो नागिरहरदो नोंनो आंनि एसे गिलिरखौ गुरां गोबाया बाला सालिग्राया इनिफ्राय बावल' खाना नायदों बाबाया ओमफ्राय एखौ ना गिदिर थायो होमबाना माबायावनो जायोमोन ना गोरलैयासो थायो जायोनो ना गिदिर नांलायगोन होनबा नोंनो माला नङा नों बुंनाय माला ना गुरनानै जाहोफेरखो दोननाय नोङो ना गिदिर गुरनानै माला मोनबोफेरनो दोननाय बुंनाय जेखाइनो बायना थाबायना ना मोननाय दिनावसो ओमफ्राय थांगोन आङो बाजाराव मिथिया आङो गाबफ्रावबो थायो खारै बाबार जथ' थांबार खारै आरो जुदि आधा घन्टानि बारा जायोबाथ' गैला थांखाया होनखादो आधा घन्टानि बारा जायोबा थांखाया होनखादो गोबाव जायो होनना मिथिखानानैथ' नोङो इदि बाथ्रा बुंबाय दं आरो बेनोथ' होनदों आधा घन्टानि बारा जायोबाथ' थांखाया गोबाव जाखागोन 2 घन्टा ओइ बेलेग बायदि हौवाबा गारना थांजासिगोनलै नोङो आं गासिबो 1 घन्टा 2 घन्टा गाहाम नेनो हाया मानसिया मिथिगोन ना 2 घन्टा जालांबाय इखिनि ओंखारनायल'आवनो दाबो जाबावाखै साला जोंनोबा 1 सेकेन्डबो नाङा सोबाय गानबाय थांबाय ए भगबान आनन्द बाजाराव नों एसेबां सौरा जायगानि बाजारावनो एसेबां देलायनांबाय नोङो रावबो बर'फोर नायाना नोंखो जाबाय दे देलायनांला सौरा गोजासो सौरा जायगासोलै बर'नि जायगा नङा ऐसे ही पोलियो की खुराक न लेने से पोलियो आपके बच्चे को पकड़ सकता है बर' जायगानि बाजार मोनबानो दिनै एसे देलायनानै थांनो हागौमोन थैबाय सौराफोरनोबो फाफ खोन्थिनो थांसै होनबा नोङो
ए भगबान सिलायोबलाय लांबायलै खस्सालाय लोगोफोर बेलेग बायदिबा गारना थांजासिगोन आंखो अननानैसो अननायखायसो नैबे गावनियाबा मिलामोन मोजां मोनो सेलेमनानै नुवाखैथ' आरो नों आंखौ नायनो बाखायो दे ओंखायनो जेखौबो मोजां नुवा सौरा जायगायाव सिला हेबलायना होनथैनानै एख लाब गैया मिथिबाय थौदो थांनोबो थांसै थाङाबा ब्रुं ब्रुं थांबाबा थांसै खर' लोबनाय एसे लेथ्रा थांसै आरो दाखालिबो सालबारि बाजारावथ' खर' लोबनानै खानायानो रानाखै थांनो नागिरदों बिमानि न' गारना फैदों इखो नोंना जाखाथारा माबार है ओइ जाबाय ओमफ्राय नोङो एसे लेथ्रा गस्ला थांगोन नामा जल्दि सोलायफै थांखानायबो नोङा होनखादो हले दाखालि आं गस्ला बायना होनाया बे गरमाव नोङो जंग्ल' मंग्ल इखो गानना थांगोन नामा इयाव सिक्स पकेट गाननायनिबो जोमनायनिबो जानायनिबो लोंनायनिबो थांखाया होनखादां इ फुखा आं मिथिया दाखालि लामनाया गान आं मिथिया इयाव आलमारियाव इयाव अ दासो मोजां नुदो नाय इखिना नाय इखौसो गाननांगौ गरमफोराव माबा जंग्ल' मंग्ल' जानला मानलाखौनो गानना थांनो नागिरथारो सिख्लाफोरा मेगन सायोलै खोब साफाखाय नोङो गावनो दालाय नों एसेबाबो थान्दा मोनाखै ओंखारबोदो न'निफ्राय एसेमा फैसा गैखाया आंनावले नोङो एख' बिनो मोनखाया दा नोंखौ आङो बुरखा बुरखि लादो नोंसो आंनिबो बांसिन जागोन मिथिबाय नाय जेखाय नाय माबार बबे दामा लागा जेखाय दंस' फिसा फिसालै जेखाया नोंनो जानो हायो माबायदि हो इलाय एसे मोजांसिन दं एखे न' बानायनाया माबेयो बायना लाखिनाय गोजा न' बानायनायसो नांगौमोन थाबनो बायोजि ओइ गोरा खोमासं नङा गोरान दसं मोजां इयाव लकेल न'नि नै दा नै खनाया माबानाय बायनाय माबेखौनो सानदो बेखौनो लादो होनबा बेयो मोजांसिन बाबो जेने तेने न' मोनफैयो बया गरम हले सान्दुंआ जोंख्लाबजोबदो या भगबान जेने तेने लानानै फैबाय नै नेंग्रा नेंसिबाबो बिलिरबाय थादो दा इखौनो उन्दुनायाव खरसेयाव लाहैबानो जाबाय मोनामसुबाय था सिमा जानला मानला नायजाललै उन्दुनायाव खरसेयाव लायो बेखायनोथ 400 थाखाबानो लादियोनो बाजाराव बायनो थांबा इदिनो गामियाव बायबाथाय 300 मोनो ओमफ्राय मा लाबखो 2000 फोजोबगारदोलै बोजों हारसिं खना खनला थांनानै मा बायो आंबो थांबा दस'सो आं बायनायखौनो नुबावाखै मा बायनो नोंलाय गिसि बायदोसो ओमफ्राय आङो जारु बायदो अमा बेदर माबा माबि बयलार बिखा 150 नि आलु 50 थाखानि जेखाय 400 गिसिब गंनैखौ नोंसो बायदो या भगबान मैगंसो बायदो आङो अमा रसो बायदो मोजां नङा नै नोंनि फैसाया बेलदंगासो लाबोदो दिखौ आङो मारै बैलाय मायो अ स्प्रेयानोथ' आंनि आरो ओइ इफोरदो मेल गैया बयलार बिखाया आमाय थुदो बयलार बिखा जल्दि एवहैदो ओइ
गदा नङा गदा Hmm? Thang cứ đi ơi. Bên lùng gan gì vậy? Kere banon di no kai manchi. Bên lùng gan gì? Dai. Kana. Apa dinda? Mungkin lebih.